गुड आफ्टारनुन लोगोफोर, नोंथांमोनखौ एलबिएन निउस चेनेलाव बरायबाय। जों नोंथांमोननि गेजेराव मोननैसो आपडेट लाना फैलायबाय। बे आपडेटआ जाहैगोन कर'ना भाइरासनि सायाव। बावैसो आसाम सरकारा कर'ना भाइरासनि सायाव आसाम सरकारनि सावस्रि बिफाना मोनसे कर'नानि सायाव सांग्रांथि लाबोनो थाखाय कभिड प्लास मुंनि मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि थांखिया जाहैबाय आथिखालनि कभिड-19 साग्लोबसारनायखौ नोजोर बोनानै आरो नोगोरारिफोरनि गेजेराव बेनि गोसारनायनि जिजिखौ बस'नो सावस्रि मावफारिफोरा कभिड प्लास मुंनि मोनसे हाबाफारि आजावनानै सरासनस्रायै गगा मोनना लोमजानाय एबा हां लानाय हगारनायजों सन्देरनाय बेरामखौ सिनायथिनो थाखाय बयनिबो न'खर न'खर थांनानै सावस्रि बिफाननि सोद्रोमाफोरा नायगिदिंहैगोन। गामिफोरखौ नायगिदिंहैनायाव सावस्रि बिफाननि सोद्रोमाफोरा बेरामि आरो न'खरनि सोद्रोमाफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों कभिड-19नि सोमोन्दै लानो गोनां आरो लानो नाङै बाथ्राफोरखौ बुजायगोन। लोगोसे बिथांमोना सांग्रांथि होगोन आरो नांगौबादि कभिडनि आखुफोरनि सायाव फोरमायगोन। नोंथांनि न'खरखौ नायगिदिंहैनाय समाव सावस्रि मावफारियाफोरखौ मदद खालामनानै नोंथांनि सावस्रिनि सोमोन्दै बिथांमोननो गुवारै फोरमायथिनो गासैनिसिमबो सावस्रि बिफाना गुरैयै खावलायहरदों। दिनैनि नैथि रादाबा जाहैबाय गिख्रंथाव कर'ना भाइरासनिफ्राय बारग'नो थाखाय गबर्थना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सांग्रांथि फोसावनाय। कर'ना भाइरासनिफ्राय बारग'नो थाखाय गाहायाव होनाय नेमखान्थिफोरखौ मानिना सोलिनो गबर्थना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायहरदों। गिबियाव बिथांमोना मास्क बाहायनो खावलायदों, सेनिटाइजार बाहायनो, साबोनजों गले गले आखाइ सुनो, समाजारि जानथायखौ मानिना सोलिनो, सरकारा फोसावनाय नेमखान्थिखौ मानिनो, नंखाय फोसावनायनिफ्राय सांग्रां जानो, देहाखौ जोथोनै लाखिनो आरो भेक्सिनखौ गासिखौबो लानो थाखाय बिथांमोना गावसोरनि दख'रानिफ्राय गासै दुलाराय बर' माहारिनि सुबुंफोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरखौबो बिथांमोना कर'ना भाइरासजों जुजिनो थाखाय आरो गावखौनो साखोन सिखोन लाखिनो थाखाय बिथांमोना गावसोरनि दख'रानिफ्राय गासैनिसिमबो गुरै खावलायहरदों। दिनै जोंनि थामथि रादाबा जाहैबाय जायफोर बिथांमोना दासिमबो 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोरनि गेजेराव जानाय सुबुंफोरा भेक्सिन लायाखैबा बा भेक्सिन लानो थाखाय रेजिस्टार खालामाखैबा जोंनि स्क्रिनाव होनाय वेबसाइटआव थांनानै नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनानै रेजिस्टार खालामनो हागोन। बे नोंथांनो खालि पान कार्डनिल' गोनांथि। नोंथांमोना थाबैनो गुगोलाव जोंनि स्क्रिनाव होनाय वेबसाइटआव क्लिक खालामनानै रेजिस्टार खालामना ला। आरो जों भेक्सिननि थाखाय डिसक्रिपसनावबो लिंकखौ होना होगोन। नोंथांमोना डिसक्रिपसननि बे लिंकखौ चेकआउट खालामना लानो हागोन। गोजोन्थों।